दिनै बर'फोरनि मोनसे जारिमिनारि देरहासानाय एबा दिनै गोसोखांथाव सान मानो बुङोब्ला दिनै दुलाराय बर' फिसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि जोनोम सान बेखौ सरकारा सात्र दिबस हिसाबै बेखौ फालिनो लादों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फिसा आफादा बोसोरफ्रोमबो बिथांनि जि जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै बेखौ फालिबाय थानाय जादोंमोन। देग्लायबो जि 68थि बिथांनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै फरायसा सान हाबाफारिखौ राङापारा दख'र दुलाराय बर' फिसा आफादा नैबे अनसुमै बड' गेजेरारि गोजौ फरायसालि गेवलां गेलेफु फोथाराव सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेखौ खुंनाय जाबाय। फुंबिलि समाव गोथार फिरफिलाखौ बिरनायजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय सावगारि आखिनाय बादायलायनायजों लोगोसे नैबे बड'फानि सानथौ आरो सानस्रिखौ लोब्बा लाखिनानै जि गेवलां सावरायमेल बे गेवलां सावरायमेलाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोना लिंहरनाय हिसाबै आं बाहागो लाफैदों। बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो बुङोब्ला दिनै गोबाव समनिफ्राय जोङो नाजाबाय थादोंमोन जे बड'फानि जि जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ होननानै जों दाबि दिखांबाय थादोंमोन। सरकारा बेखौ गनायाखैमोन सिगां समाव, नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय बेखौ आखायाव लानाय जाबाय। दा दिनै बेनि गेजेरजों जों मुलुगाव बिथांनि जि सानथौ आरो सानस्रि बेखौ जों गुवारनिफ्राय गुवार जों मुलुगाव गोसारहोनांगोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ खामानि मावगासिनो दं आरो इयुनावबो जों बेखौ मावलांबाय थागोन। जिहेथु दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि बिबानगिरिफोर जोंथ' जौखोन्दो जों बड'फानि सानथौ आरो सानस्रिखौ लानानैनो जोङो खामानि मावबाय थादों। बिथांनि जि गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सानथौ आरो सानस्रि बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ खामानि मावबाय थादों आरो इयुनसिमावबो जोङो खामानि मावलांबाय थागोन। मानो होनना बुङोब्ला दासिमबो बड'फानि जि आद्रा थानाय सिमां बेयो दासिमबो मोगथाङाव महर मोनाखै। बिथांनि जि आद्रा थानाय सिमां बेखौ इयुन जोलैया जोङो दिनै नङा गाबोन जों बेखौ जाफुंसार होथारनांगोन।